Hi guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि लेभेल बय YouTube channel गासैखौबो बरनाय जाबाय गोसो गोथारै थ' गिबियावनो नोंथांमोनखौ एडभान्स दुर्गा फुजानि गोसो हामलायनायखौ जासि हरनाय थाबाय थ' नोंथांमोनाथ' ड्रेसफोरखौ लाबाय जानांगौ नोंथांमोना नाथाय आङो लायाखै मा जागोन नोंथांमोननि अननाय थ' आंबो लानोसै ओमफ्राय नोंथांमोना देखायगोन आरोना दिनै भिडिअ बिदिनो स्टार्ट खालामनोसै बिदिब्ला नोंथांमोनाबो नायलांबाय थादो नोंथांमोना देखायगोन आरोना आङो मा ड्रेस लागोन नोंथांमोना देखायगोन थ' नोंथांमोना दिनै आपडेट होनाय बायदि जाबाय आरोना थ' नोंथांमोना बबेयाव पुजा नायगोन आरोना जोंहा गवालपारा डिस्ट्रिक्टखौ बबेयाव नायगोन आरो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थाबानो जाबाय स' आङो स्पेसियेलि बारो ब्लग खालामगोन आरोना पुजानि स' मोननै मोनथामसो भिडिअ आपल'ड खालामगोन थ' नोंथांमोना नायनो एक्साइटेड जाथा माने ओरैबायदि भिडिअ बानायगोन ना एबारो स' माने इन्टारेस्टिं बानायगोन आरोना भिडिअखौ ओरैबायदि मोजां बानायगोन स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरोना नोंथांमोना जोबजासिम नायाना बेनि थाखाय अलपसो गोसोआ बोरैबा नाङो आरो स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लासो गोसोआ एसे मोजां नाङो आरो लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव नोंथांमोना खालामा मानो बेखौ माने आपडेटनि थाखाय लाबोनाय जादोंमोन बे भिडिअखौ स' नोंथांमोना आं ड्रेस लानायफोरखौ देखायो ना मोनसे बाथ्रा माने खायसे माने कमेन्ट खालामदोंमोन माने एसामिसजोंबो बेबायदि होनदोंमोन स' आङो एसामिस आरो बड' मिक्स होनगोन आरो गाइस माने मिक्स होनगोन आरो थ' एसेबां माने मिक्स बानायगोन भिडिअखौ थ' नोंथांमोना बड' आरो एसामिस आं रावखौ बुंगोन आरो थ' नोंथांमोन बेनोमोन भिडिअआ नोंथांमोना कमेन्ट खालामनायनि थाखाय आं बे भिडिअखौ बुंना होनाय जाबाय गाज्रिदामोन आं बड'बो एसामिसबो होनगोन स' हागौ माने जेसेबां हागौ आं एसामिसबो बुंनो नाजागोन आरो बड'बो बुंनो नाजागोन नोंथांमोना सापर्ट खालामगोन थ' बिदिनो सापर्ट खालामबाय था आरो आसा खालामगोन सापर्ट खालामबाय थागोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय थ' नोंथांमोननि सायाव फोथायनाय दङ आरोना नोंथांमोना सापर्ट खालामगोन बिदिनो आरो स' आङो मिक्सखौनो बुंनाय जासिगोन ओमफ्राय थेवबो आंना एसामिसआ बारा ओंखारा बेनि थाखाय आं बुङा माने एसेबां बुंनाय जाया आरोना थ' बिदिब्ला आं माने बेबायदि बुंसिगोन आरोना गासिबो बिदिब्ला भिडिअ नायलांबाय थादो नोंथांमोना सोर राबनखौ नायनो फैगोन नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोन्था आरोना स' आंबो थांगोन नोंथांमोनाबो फै आंबो थांथारगोन आरो भिडिअ बानायथारगोन नोंथांमोना एक्साइटेड जाथा थ' बेनोमोन दिनैनि भिडिअ बेनो आपडेट होनाय बायदि जाबाय स' आं गाबोन ड्रेस लानानै थांगोन आरोना थ' बेयाव आं भिडिअ बानायलांगोन स' आरो पुजायाव थांगासिनो गाइस नोंथांमोना लोगो हमगोन थ' बिदिब्ला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबसक्राइब खालामनो दाबाव स' बिदिब्ला भिडिअखौ बेयावनो एन्ड खालामनाय जाबाय स' थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल